मोनाखै मोनाखै दा मोनाखै नैबे थुंगियाबो मोनाखै 4 लाखखौ मोनाखै दा मोनाखै नांगौ खुलुमबाय लोगोफोर एक्चुअली आं दिनैहाय दंफैयो टिपकायाव फैदों ओमफ्राय थुंगिनि न'आवहाय दा थुंगिया खोनाबाय थादों बिदि रिहेबिलिटेसन मोनाखै होननानै खोनाबाय थादों लोगोसे आरोबाव मा बिनिनो बिदा सानसे समाव बर' हारिनि थाखाय दावहा नांदोंमोन ओमफ्राय बिनि न'आवहाय आं दिनैहाय हाबदों सासे दंबावोमोन टिपकायावहाय जों हाबैदों बिनि न'आवबो हाबनानै फैबाय दा आरोबाव नै बिथां थुंगिनि न'आव हाबफैनोसो रायलायहैनो बिनि बिदा सासे मार्टियास जादोंमोन जों बांलादेशआवनो थाब्ला बियो थैदों रिपिट एक्सन बेटेलियनजों गावजादों ओमफ्राय बिनि न'खरावहाय 5 लाखखौ मोनदोंना मोनाखै बिनि फंबायजों सावरायगोन बिनि फंबायाबो आफादनिनो खामोन बेसेबांबा बोसोर जाबायना फैया एक्सन बिनि दैदेनगिरिफोरा फैदोंना फैयाखै बेखौ मिथिदों जाय हक एक्सन बिनि दैदेनगिरिफोरा गासैबो बेस्थ' गोजा बेस्थ'नि गेजेरजोंब्लाबो सम मोनोब्ला फैयोब्ला मोजां एरियानि मानसिफोर थ' जों दान्दिसे नायलांसै बर' सुकमायसिया मा बर' रोंगौ एसे नोंनि आदा गिदिर देरसिनखौ नों गोसोखाङो ना खाङा माहाय थैयामोन बे नों देया बांलादेशआव दं नामा बिदा देरसिनखौ गोसोखांबाय थायो बे नोंनि बे मा जायोमोन बे थुंगिया नोंनि देरसिन बिदा नोंनि बिदा देरसिन नामा मा नाम होनना फदों नोंनि बिदा देरसिननि नामा बिनि देरसिननि नामा थैनाया औ थैनाया सिगोबा माइ बिमुं मानसि बेखौ सुबिर सांमा बे काकुजा मुं इया दे दे माखौ सोना लादों नैबे ब्रा मोनथामफोरनि आइकार्डखौ नैबे मोनथामफोरनि आइकार्डखौ फैसा गैया नालाय मा खालामनो बेखौनो जेरक्स खालामै मालाबा लेमिनेसन होनांगौना थैस' थांस'नि हारिनि थाखाय जुजिना थाङो 5 लाखखौ मोनाखै नों दा गावथार जानायनिखौ मोनाखै दा नैबे थुंगियाबो मोनाखै 4 लाखखौ मोनाखै दा मोनाखै नांगौ 4 लाखखौ माबा भेरिफिकेसना जायाखै नामा जाबाय थादों खनबेसे जाखो भेरिफिकेसना बहुत बार जाबाय नंगौ नों दा थैनायनियालाय आदा थैनायनियाबो जाबाय भेरिफिकेसन जाजोब्बाय फैसासो मोनासै मा टेस्ट दंना गैया नों दा थैनायनियालाय गैया बानायनो हायाखै फैसा गैया थारमाने माटियास थमा बै माटियास थैनायनिजोंसो माबा खालामगौमोन नालाय नोंदाया माहाय थैयामोनलाय बांलादेशआव बबे जायगायाव बबे जायगायाव खाग्रासुरि बेसे बोसोर जाखो बेसे बोसोर जाखो आजिलि बेसेबां खै बोसोर जाखो माबा 2000 नि मायङा ना आमा सोदोबनि बिमा बियो ओमफ्राय 5 लाखखौ मोनदों ना मोनाखै मादै मोनाखै दा ओमफ्राय थैनायनि सिगां मालाबा फैदोंमोन नामा सोदोबा बियो हाबफैदोंमोन न'आवहाय लोगो मोनदों लास्ट मा सनाव लोगो मोना ओरैनो बांलादेश थांना सिगां फैदोंमोन ओंखाम संनो नागिरबाय आं दाउ फिसाखौ बुथारबाय गैया जाबाय दे ओमफ्राय मादै बांलादेशआव थांनानै थैखो ना इण्डियाआवनो थैदोंमोन बांलादेशआव ना डेड बडिखौथ' मोनाखै ना मादै ना गोसोखाङो थुंगिनि न'आव जों हाबफैदों जोबोद दुखुनांथावना दिनै बिदा सासे जाय समावहाय बर' हारिनि थाखाय सासे गार' सेंग्राया दिनै बर' हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामदों जिउ दान होदों नाथाय दिनै बिनि फंबाया जेरैबायदि दुखु नांना बिखा गाबनानै गोसोआव गाबनानै बिनि बिनानावाबो दिनैसिमबो गोसोखाङो दङ बायदि मोनो होननानै फोरमायबाय थादों दिनैहाय आरोबाव बिनि जाय दिनै बिमा बिनि खोथाखौबो नोंथांमोना एसेब्लाबो खोनाखाबाय बा नुखाबाय बिथाङा बिमाया जिहेतु गोसो सिङावसो दङ गाबनानै माखासे बाथ्राखौ फोरमायनो हायाखै माखासे गाबनायखौ आं खोन्थानो हानाय नंला दुखु नाङो गोसोआ बोरैबा नाङो जिहेतु बिनि सोदोब
सोदोब होनायखौबो जों लोगो मोन्दोंमोन बांलादेशआव जों मोनसे जायगायावनो ज' थानो मोन्दोंमोन थ' दिनै आं बिनि न'आवनो दंफैयो आरो जा थुंगे होननाय बिबो सोदोबनि फंबाय बिबो सानसे समाव बांलादेशआवहाय जोंनिनो जोबोद खामानि मावदोंमोन नाथाय दा बियो मानो दुखु फोरमायदों मानो एफाग्राब गोसो गाबनानै दिनैहाय बेफोरबायदि खोथाखौ एनडिएफ बिनि आइ कार्डआ नै बेफोरबायदि होननानै मानो फोरमायनो गोनां जादों रायजो राजाया एसेब्लाबो बिनि दुखु दाहाखौ एसेब्लाबो बुजिबाय बा मोनथिबाय जानांगौ थ' ओंखायनो आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बेवहायनो दोनथ'बाय जय बर'